फिथाइया न'निफ्राय लाबोनाया बोराया बाजार थांफिनबाय खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो दखानाव दिनैबा हारसिंसो दै दिनैबो बारा गैया आं दहायनो लामायाव मोनसे भिडिअ बानायनो नागिरदोंमोन ब्लग ओमफ्राय जाय फंबायनि फन फैनानै बानायनो नागिरदों ससे बानायहांनायावनो फन फैदों ओमफ्राय दखानाव रावबो गैयाना आङो ओंख्रिबो गैयामोन दिनै आंहा आब'नि हटेलनिफ्रायसो लायनानै जाफैदों आङो ओमफ्राय सासे फिथाइ जायो आंहा बिहाव जायो आरोना बोरायनि फिथाइ जायो बेखौ जिराय होथ'नानै आङो थांनानै फैदों आरोना न'आवहाय रेक्सुनो ओंखाम होनानै ओमफ्राय नानिनि मा लाबोनांगौ सुइटार बेखौ लानानै फैखाबाय आरोना आङो दाहायबा बिदिया दिनै लेट जानो हागौ बङाइगावबो थांदों नालाय बिनि थाखायनो स' दायो आङो ब्लगखौ सानसुनिफ्रायसो स्टार्ट खालामदों दायो 12:30 बारबाय आरोना टाइमा 40 जाबाय दां 47 जाबाय 12:47 जाबाय आरोना दायो टाइमा दायो दिनै आं नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हाया नायनोसै आरोना लोगोफोर मा जायो दिनैनि दिना माबायदि थाङो आंनि थाखाय बुंनो हाया आरोना एखमब्ला मोजां थाङो एखमब्ला लोगोफोर नानिनो बिसिना बाननानै होबाय आं उन्दुनो ओंखारबायनो मबाइल नायनो मोनासै ना ओमफ्राय दसे नायनाय आरोना ओमफ्राय आं मबाइलखौ होबाय थानो हायाना आंनो नांगौ जायो आं भिडिअ इदिट खालामो ओमफ्राय भिडिअ आपल'ड होनो मोनाखै आं दासिमबो 3:30 जालायलायनोसै टाइमा ओमफ्राय आङो न'निफ्राय जाय बोराय बङाइ थांदों नालाय खमला बिहरफादों आरोना न'नि खमलाखौ दा लाबोफागोन फंबाया माने डाइरेक्ट आंनाव फन बुबाय आरोना गुमैखौ नुदों होननानै कासिक'त्रायावहाय बहाय फैदों होननानै सोंदों बङाइगाव थांदों ओमफ्राय आङो थाग थिग गोसोखांबाय आरोना बेयावनो न'निफ्राय खमला बिहरनोसै बिमाया दाख्लै मोनबाय एसेसो मोनहांबाय होनना बुंदों नालाय माने गोमोन जाहांबाय जाजानाय बायदि जाबाय होननायखाय गोदै ना जोंना माने गोथाङावबो जोंना खमलाया माने गोखै गैयै नंखाया आरोना माने शिलंनिसो नालाय जोंना खमलाया बिराद गोदै आरोना ओमफ्राय आं होनबायखि होमबालाय 10-15थासो हाननानै हर एसे गोमोनखौ नायनानै होननानै दुटा नारिखल काय किनबा कोना मानसि আছে একটা নারিকল দুইটারই 150 দুইটারই 150 কম দিছে বাজারে 50 লস হয়েছে আমার হিদিকে পাইছে আমি অর্ডার করিনি ওর জামাই আছে দেখি জানানি করে তো কাম করে উঠায় না তুমি नारिखल लाबोदों नालाय बेखौनो सोंदों आरोना ओमफ्राय आं बिहरफाबाय आरोना हरफादों होनबालाय गोमोनखौ एसे होननानैहाय ओमफ्राय नोङो लाबोफागोन आरोना दा बोराया लाबोफागोन ओमफ्राय गय जानो नागिरदों आङो गय गरनै लानानै रेडि दङ आं दा भिडिअखौ दोनबासो जागोन आरोना गुजुगासिनो दङ ओमफ्राय माने गरनै गयानो बिराद गोबाव जाजायो आरोना आङो माने फाथै एसे होनानै जागोन नालाय सकल एसे होननानै थाखायनो आरोना स' दायो आङो जाना लागासिनो ओमफ्राय दसे थानोसै दायोथ' आं मा देखायनो हाबावनो जाखिनि खालामनो हायो बेखौनो ब्लग खालामसै आङो ओमफ्राय दायो बोराया माने हासबेन्डआ खमला लानानै फैबा देखायगोन जोंनि खमला माबायदि मोन्दों आरो माबायदि मोनाखै होनब्ला दायो दसे थानानै फन खालामसै आङो मानो होनबा फंबायखौ बासजों थिनहरनांगौ नालाय बिसोर ओंखारबोगोन 1:00 ओंखारबोगोन नालाय एसे टाइम नांबावगौ 1:00 जोबा ओमफ्राय फैबाय आं जिखुनु 10 मिनिटसो उनाव होलांसै आरोना थाब सफैगोन नालाय बिसोरो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर बिदिब्ला बासजों अबस्था दिनै मेरला गारिफ्रा माने ब्रेकडाउन जादों आरोना मानसि गैयैनो थांनो मोनाखै गंथाम गंब्रै गारिफ्रानो दिनै बबेबा समाव जायो बबेबा समाव जाया आरोना गेरेन्टि होनो हाया नालाय लोगोफोर अट'फ्राथ' टाइम हिसाब गैया बिसोरना मानसि गावसोरनि गोसोसो 6 जन 7 जन बेसेबाङाव लाङो बिराद गोबाव नेनांगौ आरोना कुसुगाव अट'आ बेयाव खाफाल गोनांबा बोरैबा थाबबो खारो बेयाव 1 घन्टा 2 घन्टा नेदो आरो बासजों थांबा 1 घन्टा एखेयानो होनजायो आरोना बासजोंबाबो थांजायो टाइमा 3:00 बारलायलायबाय आरोना लोगोफोर दायो ओमफ्राय र' मोनसे खोथा होननो नागिरदोंमोन आं मोनसे खोथा होननो नागिरदों आरोना लोगोफोर मोनसे खोथा होननो नागिरनाया बेनो जाहैबाय सासे आरोना आंनिफ्राय देरसिन जागोन ना दुइसिन जागोन ना बेखौ मिन्थिला जिखुनु बिलिना बसुमतारी आरोना बियो आंखौ होनदोंखि जेनेबा गावनि फिसाजोखौनो नाम गाबज्रियो मानो बिदि गाबज्रियो गावनि फिसा नङि बायदि गैया ओमफ्राय होनबाय आरोना जेनेबा गावनि फिसा नङै बायदि मानो नामजों गाबज्रियो माबा मोनसे होननानै गाबज्रियो मानो नाम मख'यो बिदि होनदों आरोना नानिखौ सनालिखौहाय
ओमफ्राय आं मेन खोथा होननानै बुंसै आरोना सनालि आंनि फिसाजो नङा जि जाय होनदों बे बिलिना मा जायो गेदेर उन्दै आं बिसोर होननानै बे सिस्टारा जानो हागौ बियो आंनि भिडिअखौ नायबाय थाया बेखायनो मिन्थिया आरोना स' आं मेरला बार बुंखाबाय जे भिडिअआवहाय सनालि आंनि फिसाजो नङा आंनि बिबोनांसो होननानैहाय ओमफ्राय आं नामजोंनो गाबज्रिनो मोजां मोनो नालाय ओंखायनो आं नामजोंनो सनालि होननानै गाबज्रियो आरोना ओमफ्राय ओरैनोबा एखमबा नानि होनो ओमफ्राय होनदावबायना आं सनालि बेनि थाखायनो आं दस्रा नामजों गाबज्रिनो माने डाइरेक्ट बेनो थांखासैबा खुगायानो आरो माथो होनबावना लोगोफोर डाइरेक्ट माने सनालियाल' थांग्रोखासैबा होनदावबायना आङो उन्दैनिफ्रायनो सनालि होननानैहाय ओमफ्राय बेनो थालांबाय आरोना लोगोफोर एखमबा नानि होननानै बुंलाङो ओमफ्राय नानि होनबा बेबो सेंखाया आं मिन्थिखायो आंखौ सनालि होननानै गाबज्रियो होननानै ओमफ्राय सनालि होनबासो सेंखायो आरोना स' गाज्रि मोननाङा आं रिप्लाइ होनायखौ लोगोफोर मानो होनब्ला माने बुंहरदों एसे बोरैबा गोसोआव दुखुनांथाव होनहरदों नालाय बियो जेनेबा अनो आंबो बहुत अनो सनालिखौ जों माने न'खराव बयबो अनो आरोना रावबो अनियानो गैया ओमफ्राय जेनेबा रायनांगौबो गथ'फोरखौ बबेबा समावहाय उफाय गैया आरोना लेखा थेखाफोरखौ नों अननायल'जों जायाना लोगोफोर बबेबा समाव फरायाबा रायो बुयोबो फंफा फंनै आरोना स' बिदिखौथ' माथो होनबावनो जेनेबा रायो होननानै जे अना बे नङा आरोना लोगोफोर अननायजोंनो खर'आनो गेदेरसै बिदा मानो होनब्ला बिदानि अननाय बिदा सानै दङ बिमा दङ आं दङ आरोथ' बयबो अनखायो आरोना लोगोफोर मानसि फैदोंमोन दे लोगोफोर आंना बिदिनो दखानावहाय माने मानसि फैनानै मोजां जाया आरोना रायलायनाया आरो ओरैनो गारि दावराव बुंनांला आरोना स' आं होनदोंखि माने जेनेबा रायो फंफा फंनै होननानै अना बे नङा आरोना लोगोफोर बयबो अनो बेखौथ' दायोथ' दखानाव जे थाफैयो बियो माने सोरसो मा बायनानै होनलाङो बुंनाङा आरोना न'नि दखानखौ जासिजानानै आरो दस्राफोर बायना होलांजोबो जाबावो मानिबावासो ओमफ्राय एखमबा आङो रायनानै दोनहैयो आरोना एफा जाबा माने देहाबो गाज्रि जायो उदैफ्राबो गाज्रि जायो नालाय बेनि थाखायनो आरोना लोगोफोर स' लोगोफोर र' बोराया फैगासिनो दंनो खमला लाबोदों आंनो बासिनाव आंनो होलांगोन आं माने मार्केट थांगोन ना बियो आं गय लाबोफानां गय गैला आंहा दखानाव ओमफ्राय मोननैसो जिनिस बिहरफागोन आङो ओमफ्राय आंनो बासिनाव खमलाखौ होलां होननानै बुंदों आरोना आङो जागोरगोन लोगोफोर स' बिदिब्ला दा लोगो मोनफिनसिगोन र' दसे उनावहाय रिलिज जादों नै एबसुनि एबसुनि रिलिज जादों आरोना लोगोफोरा आं दहायनो मिन्थिदों सानसुआवनो माने रिलि दं होननानै आरोना मानसिफोर सोंफैदों नालाय इयाव रिलि दं मानो गान्धी नोगोरावखौ होनो बे फिल्डनिफ्राय जायो नालाय गान्धी नोगोर होनो जेराव आं जे रानिं प्रेक्टिस खालामो बे फिल्डखौ होनो आरोना स' बेनो बेखौनो ससे नोंसोरनोबो देखायबाय आरोना आङो ससे क्लिप देखायबाय हास्लाबाखै आंनाव मानसि दंमोन ना दखानाव बेनि थाखायनो आं फार्स्टनिखौ देखायग्रोनो मोनबावासैसो आरोना एसे गोलावानो जादों रिलिया ओमफ्राय माबासिम एसएस मार्केटसिम माबागोन खोमा हाइरडसिम रिलि खालामगोन होननाय खोनादोंमोन आं दहाय स' बोराया दाबो सफैया खयदायाव सफैयोथाय नेनोसै बोराय फैजासिम नैयाव 7 मानसिफोर दं गावसोरखौ भिडिअ बानायनो थांगासिनो दं नै देखायहरनो आं र' मबाइला बारा मोजां नङा ना जुम खालामबाबो नै मोजां सिनाया हायथा दं सासेखौ बिबथैसो जागोन सासेया आलदा जाथिसो नुबाय देखायबाय आङो नोंसोरखौ लोगोफोर खमला फिथाइया न'निफ्राय लाबोनाया बोराया बाजार थांफिनबाय लाबोबाय लोगोफोर नै गोदै नंगौना नङा मिन्थिया आं जिदा नायनानै जानि र' जानाय नायनि आङो
सुना लागोन आं गोखामोन गोदै एसे नांबावगौ गोदै जानो एसे दोनबावबासो गोदै जाबावगोन बांद्राय एसे राबावनांगौ एसे राबावबा गोदैसिन जागोन आरोना लोगोफोर माने मोननो नांबावगौ नालाय एसे गोखैथ' गैखाया एसे मोनसिनबावबा गोदैसिन जाबावगोन गोखै गैया एसेबो